खुलुमबाय आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरां आरो बाक्सा जिल्लानि माइक्र' फाइनान्सनिफ्राय लन लाग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ 28 आरो 29 अक्ट'आव बाक्सा आरो चिरांनि लन लागिरिफोरनि लन सुख'नायनि खामानिखौ मावगोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा UPPL BJP आरो GSP जथाय सोरखारा बोसोरसे आबुं जानायखौ लानानै क'क्राझाराव गेदेर रंजानाय हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैनानै बुंथिदों दि माइक्र' फाइनान्सनि लन सुख'नानै होनो थाखाय जि रादाय होनाय जादोंमोन बे रादायखौ सोरखारा मावफुंगोन आरो फैगौ 28 आरो 29 अक्ट'आव बाक्सा आरो चिरांनि मुलाम्फायारिफ्रा मुलाम्फाखौ मोननो हागोन बेनि उनाव मार्च दाननि सिगाङावनो क'क्राझार आरो उदालगुरियावबो लन सुख'नायनि खामानिखौ मावगोन होननानै फोरमायथियो बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि माइक्र' फाइनान्सनि लन सुख'नानै होनो थाखाय रायजो सोरखारा लन लाग्राफोरखौ मोननै बाहागोआव रानदों गिबि बाहागोआव जायफोर बिथांमोनहा लन सुख'बोगासिनो दं एबा सुख'बोगासिनो दंमोन बिथांमोननिखौ सुख'नानै होग्रोगोन बेनि उनाव नैथि बाहागोआव जायफोर बिथांमोनहा लन लानायनि उनाव लनखौ एसेबो सुख'वाखै बिथांमोननिखौ उनाव सुख'नानै होनाय जागोन आरो बिथांमोननि थाखाय पर्टेल बेखेवनानै होनाय जागोन जेरैथिंबो जिब जुनारनि उदखार हाग्रानिफ्राय मैदेर आरो मुफुरा ओंखारबोनानै सुबुंनि सायाव गाग्लोबफैनायजों लोगोसे आबाद खहा खालामनाय जाथाया जाबाय थादों बेबायदिनो हाग्रानिफ्राय मा 80सो मैदेरनि फालोआ ओंखारबोनानै नवीन बर'नि 4 बिघा हायाव गायनाय थालिर बागानखौ सिलिंखार खालामलांदों बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय C ब्लक ब्रह्मपुर गामियाव मैदेरनि उदखार मा 80सो मैदेरनि फालोआ हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै गोबां सुबुंनि न' बां सिलिंखार खालामनायजों लोगोसे माइ माइरं जालांदों जेराव नवीन बर' मुंनि सासे सुबुंनि 4 बिघायाव गायनाय थालिर बागानजों लोगोसे गय बागानखौबो सिलिंखार खालामलांदों जायजों बिथांना 1,50,000 रांसोनि खहा जादों होननानै फोरमायथिदों नवीन बर'आ आरो खहा जानायखौ सुफुंनो थाखाय सोरखारनिफ्राय अनसुंथाइ बिहरदों फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेर फालोआ मोनानि 8 रिंगासोआव फैनानै फुंनि 3 रिंगासिम गामिनि गोबां सुबुंफोरनि माइ माइरं न' बांफोरखौ खहा खालामजोबदों हाग्रा बिफाननिफ्राय मैदेर होनो थाखाय फैदोंमोनब्लाबो बे समसिम मैदेरा गोबां सुबुंफोरनिखौनो गोबां खहा खालामखाबायमोन होननानै फोरमायथिबावो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि राङारि अनसुंथाइखौ सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङा राननानै होदों MLA जयन्त बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि राङारि अनसुंथाइनि चेकखौ बेमार फाहामथाय लानायनि थाखाय आरो फरायसाफोर जायफोर रांनि आंखालनि थाखाय गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानायखौ दोनथ'नो गोनां जादों बिथांमोननो बे चेकखौ राननानै होनाय जादों फोरमायथिबावनाय बायदिब्ला बेमार फाहामथायनि थाखाय बेमारखौ नायनानै सोरनोबा 10,000 आरो सोरनोबा 20,000 रांनि चेकखौ होनाय जादों आरो सोलोंथाइनि थाखाय 5,000 रांनि चेकखौ होनाय जादों चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों चेक राननाय हाबाफारिनि जागायजेननायाव मैया 60नो चेकखौ होनाय जादों आसाम सोरखारनिफ्राय दासिम 50निफ्राय 60 चेक सफैखाबाय आरो बेनि मादाव 10 चेकखौ मैया राननानै होनाय जाबाय आद्रा चेकखौ UPPL ब्लक कमिटिनिसिम दैथायहरनाय जाखाबाय मुलाम्फायारिफोरनो UPPL ब्लक कमिटिनि गेजेरजों चेकखौ होनाय जागोन होननानै फोरमायथियो MLA जयन्त बसुमतारी बिथाङा आरो गासै 714 मुलाम्फायारिफोरानो बे मुलाम्फाखौ मोननो हागोन होननानैबो फोरमायथियो 714नि मादाव 499 चेकखौ सोलोंथाइनि थाखाय आरो 215खौ बेराम फाहामथायनि थाखाय होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा MLA जयन्त बसुमतारी बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों बेराम फाहामथाय आरो गोजौ सोलोंथाइ लानायाव गोनांथि जानाय बिथांमोननो मदद होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय साफ्रोमबो MLAनो 50 लाख राङै होनाय जायो बे बिथांखिनि अनगायैबो सुरित आसनिनि गेजेरजोंबो मुलाम्फा होनाया जासिगोन रांखौ डिसिनि एकाउन्टआव सोनानै हरनाया जाखाबाय फैगौ जानुवारि दाननि गिबि सप्तानिफ्रायनो डिसिनि गेजेरजों मुलाम्फायारिफोरा बे मुलाम्फाखौ मोननो हागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा पाकिस्ताननि कराचियाव गेस लिक जानानै बेफ्रुनायजों 15नि जिउ खहा आरो गोबां सुबुङा जोखोम कराचिनि सेरसा ओनसोलाव जादों बे गिख्रंथाव गेस बेफ्रुनाय जाथाया रिपर्टनि बायदिब्ला सेरसा ओनसोलाव गंसे बिल्डिंआव गंसे प्राइभेट बेंक दंमोन बे बेंकनि गेसानो लिक जानानै अर नांदों आरो बेफ्रुदों जायजों दासिम 15 थैनाय रिपर्टआव मोननाय जादों बे बेफ्रुनाया ओरैबायदि गोख्रोंमोन दि बिल्डिंनि फ्ल'रा थेर-बेथेर जाजोबदों जेराव दासिमबो बिल्डिं सिङाव सुबुं फबसिन जानानै थानायनि सन्देह खालामनाय जादों रैखा खालामग्रा हान्जाया दासिमबो रैखा खालामनाय खामानिखौ मावगासिनो दङ थैनायनि सुबुं अनजिमाखौ बांबावनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों गेस लिक जानायाव माबोरै अरा नांखो बेखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों
बिटिसिनि गोहोखौ डिसिनो होनाय जायाखै डिसिखौसो बिटिसिनि सिङाव हरनायनि थांखि लानाय जादों होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि जथाय सोरखारा बोसोरसे आबुं जानायखौ लानानै क'क्राझाराव गाजा गोमजायै रंजानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैदों। बेयाव बाहागो लानानै बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथियो दि डिसिफोरखौ बिटिसिनि सिङावसो हरनाय जादों। सिगाङाव प्रमद बर'नि गोहोआ 70 जौखोन्दो मोनब्ला दा 100 जौखोन्दो जाबाय, जाहाथे डिसि आरो गुबुन गुबुन अफिसारफोरा बिटिआरनि प्रशासनजों जयैनो लोगो नांनानै खामानि मावनो हायो। बेनि थाखायनो डिसिखौ बिटिसिनि सिङाव हरनाय जादों होननानै बुंथियो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव सोरखारनि माखासे थांखिफोरखौ फोरमायथिनानै होदों। जेरै फैगौ 2023 मायथाइनि 15 आगस्टनि गेजेराव क'क्राझार मेडिकेल कलेजखौ जागायगोन। फैगौ 3 बोसोरनि गेजेराव क'क्राझार कलेजखौ इउनिभार्सिटि खालामगोन। फैगौ 2 बोसोरनि गेजेराव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे सेन्टारखौ अदालगुरि जिल्लायाव गायसंगोन। फैगौ 26 जानुवारियाव तामुलपुरखौ गोदान जिल्ला बानायनाय जागोन। तामुलपुर मेडिकेल कलेज लुफुंनायनि जि खामानि बेखौ 15 साननि गेजेरावनो फोसावनाय जागोन। आसाम मालानि गेजेरजों लामा बानायनायनि जि खामानि बेखौ फैगौ दान मोननैनिफ्राय दान मोनथामनि गेजेरावनो जागायगोन होननानै रादाय होयो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि खामानिया बाउन्डारि कमिसननि चेयारमेन पिपि बोरमा बिथां थैनायनि उनाव गोहोम गोग्लैदोंमोन। दा पिपि बोरमा बिथांनि जायगायाव डक्टर आशिष कुमार भुटानी, जाय आसाम एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, बिथांखौ गोदान चेयारमेन थिसननाय जाबाय। बे कमिसननि गेजेरजों बिटिआरआव माखासे गामि दाजाबजागोन आरो माखासे गामिफ्रा दानख'जागोन होननानैबो फोरमायथियो। लोगोसे बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिखौ बिटिसि सोरखारानो होगोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। लोगोसे थांनाय 1 बोसोराव बिटिआर ओनसोलाव गोजोन आरो जौगानाय फैदों। एनडिएफबिफोरनि जिउ खुंनायनि राहा खालामनानै होदों। केस बोखारनायनि खामानि मावदों आरो बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय खामानिया जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो। लोगोसे दिनै एबसु आरो बर' थुनलाइ आफादजोंबो सावरायलायगोन होननानै फोरमायथियो बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। प्रमद बर'आ जेबो गोदान खामानि मावाखै, खालि क'क्राझारनि सिआइटिआव 2 स्पिड ब्रेकार बानायदों होननानै बुंथियो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। जाय सानाव बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि जथाय सोरखारा बोसोरसे जानायखौ लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव गेदेर रंजानाय हाबाफारि खुंदों, बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो तामुलपुराव वार्कशप खुंदों। तामुलपुर जिल्लानि 4 बियाबनि बिपिएफनि गासैबो विंस, जेरै इउथ विं, वमेन विं, बिएसइउ, माइनरिटि सेल जथायै वार्कशपखौ खुंदों। बेयाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'आ दासिमबो जेबो गोदान खामानि मावाखै, खालि खामानि मावदों होनोब्ला क'क्राझारनि सिआइटिआव 2 स्पिड ब्रेकार बानायदों बेखौल' नुनो मोन्दों होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया बुंथिबावोदि प्रमद बर'आ बिटिआरनि सिमायाव थानाय अना बर' गामिफोरखौ दानख'नानै बिटिआरनि सिङाव थानाय अना बर'फोरखौ माइनरिटि खालामनो नागिरदों। बेनि अनगायैबो बिपिएफ दोलोआ इभिक्सननि हेंथा। 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि सिगांनिफ्राय जायफोर बिटिसिआव दङ बिथांमोनहा बिटिसिनिनो थागिबि आरो बिथांमोनहा हानि पाट्टा मोननो नांगौ होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि फैगौ 2024 मायथाइयाव एमपि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय सासे माबोरै देरहाहोनो हागोन, बेनि थाखाय बिपिएफ दोलोआ पलिसि खालामगासिनो दं होननानै। रायजोआव जाख्ल'नाय उदां खालामनोब्ला सोरखारजों लोगोसे रायजो राजाफ्राबो सांग्रां जानो नांगोन। करिमगन्ज फाथारकान्दी पुलिस थानानि साब इन्सपेक्टर जितेन्द्र सिंगाया रां जाख्ल'नायनि थाखाय एरेस्ट जाबाय। रां जाख्ल'नायनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनावनो करिमगन्ज पुलिसआ फाथारकान्दी पुलिस थानानि साब इन्सपेक्टर जितेन्द्र सिंगाखौ एरेस्ट खालामदों आरो बिथांनि हेंथायै क्रिमिनेल केसबो रेजिस्टार खालामदों। बे खौरांखौ आसाम पुलिसनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंह बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन डिपार्टमेन्ट आरो क'क्राझार पुलिसआ जयै भेटेनारि डिपार्टमेन्टनि डिपुटि डाइरेक्टर डक्टर अरुप ज्योति भुइया बिथांखौबो 20,000 रां जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामदोंमोन। डक्टर अरुप ज्योति भुइयानि हेंथाया क'क्राझार पुलिस थानायाव अजद दैखांग्रा बिथांना डेयरी फार्म दंमोन। बिनि थाखाय बिथाङा आलिपुरनिफ्राय मोसौ लाबोनो नागिरदोंमोन। बिनिनो ट्रेन्जिट पारमिट बिदोंमोन डक्टर अरुप ज्योति भुइया बिथाङाव, नाथाय बिथाङा बेनि थाखाय 20,000 रां लादोंमोन। बेयावनो क'क्राझार पुलिस आरो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन डिपार्टमेन्ट जयै लोगो नांनानै डक्टर अरुप ज्योति भुइयाखौ एरेस्ट खालामदों।
आसाम केबिनेटआव माखासे गोनांथार थांखि लानाय जादों बेनि मादाव PNRD पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि गासै 1391 ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि पस्टखौ आसाम केबिनेटआव गनायथि होनाय जाबाय। PNRD ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि 1391 पस्टनि मादाव ग्रेड 3 नि थाखाय 1004 फोर्थ ग्रेडनि थाखाय 327 पस्ट आरो ड्राइभारनि थाखाय 10 पस्ट बेफोर पस्टखौ केबिनेटआव एप्रुभ होनाय जाबाय। बेनि अनगायैबो PNRD नि माखासे डिजिगनेसननि मुंखौ सोलायनाय जाबाय जेरै जइन्ट डाइरेक्टरखौ जइन्ट कमिशनार मुं होनाय जाबाय आरो डिपुटि डाइरेक्टरनि डिजिगनेसनखौ एसिस्टेन्ट कमिशनार खालामनाय जाबाय। बेनि अनगायैबो ग्रेड 3 ग्रेड 4 नि साख्रियाव थिसननो थाखाय स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिशन दानाय जाबाय आरो बे स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिशननि गेजेरजोंनो आसामनि 3rd आरो 4th ग्रेडनि पस्टनि थाखाय कमन एग्जाम खुंनाय जागोन। बेफोरनि अनगायैबो गेस्ट टिचारनि थाखायबो केबिनेटआव थांखि लानाय जादों। गोबां फरायसालिफोरावनो फोरोंगिरिया आजिरा मोनखांनायनि उनाव पस्टआ लांदां जानानै थायो आरो माब्लाबा समाव फोरोंगिरिया 30 सान नङाबा बेनिख्रुइ बांसिन छुट्टियाव थाङो। बेनि थाखायनो गेस्ट टिचारनि एपइन्टमेन्ट होनो थाखाय केबिनेटआव थांखि लानाय जादों जाहाथे फरायसाफोरनि फरायनाया खहा जाया। बेनिखायनो बबेबा फरायसालिनि फोरोंगिरिया रिटायार जानायनि उनाव पस्टआ लांदां जानानै दंब्ला बेखौ आबुं खालामनो थाखाय हेड अफ इन्स्टिट्यूशना इन्सपेक्टर अफ स्कुल नङाब्ला डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एडुकेशन अफिसारनिफ्राय गनायथि लानानै एपइन्टमेन्ट होनो हागोन। नाथाय जायनो एपइन्टमेन्ट होगोन बिथाङा आजिरा मोनखानाय फोरोंगिरि नङाब्ला जायखिजाया आसाम सोरखारनिफ्राय आजिरा मोनखानाय मावथि जानो नांगोन। बेनि अनगायैबो सोरबा फोरोंगिरिया दान मोनसे एबा बेनि बांसिन छुट्टियाव थांदोंब्ला बिथांनि जायगायावबो NGO नङाब्ला एलुमनि एसोसिएशन नङाब्ला लकेल MLA एबा MPआ गेस्ट टिचार थिसननो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।